दा आं फोरमायनांगौआ बेनो दि आं फोरमायनो साननाया बेनो माने दिनै TCLCC चेयारमेन जाबाय हिसाबै आङो बेखौनो फोरमायगोन दि रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन, रायजो राजाखौ लाफानानै मोजां खामानि मावलांगोन आरो आंजों लोगोसे जिमान मेम्बारफोर दङ BCDCनि आरो आंनि TCLCCनि मेम्बारफोर दं बिसोरखौ लानानै आं ज'यैनो सावरायलायनानै मोजां खामानि रायजोनि मोजां खामानि मावलांबाय थागोन। नोंथांनि बे समस्थियाव 50% महिला 50% पुरुष बिथांमोननो जे रानलायनानै 50-50 होदों बे बिथिङाव मा बुंनो सानो? बेथ' बे जोंनि गोजौनि निर्देश हिसाबै जों बेखौ जेखौ हरदों जों बेखौनो बानायनानै दा बेजोंनो सारनि गोजौनि निर्देश बायदि सोलिलांबाय थागोन। जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो बेखौ मोननानै जोङो हिन्जाव महिलाफोरखौ जेनेबा हिन्जावफोरखौ चेयारमेन दोननायाव हौवाफोर 6 जन हिन्जावफोर 6 जन दोननायखौ बुहुत मोजांखौनो मोन्दों। बेनिफ्राय दा जोङो खामानिखौ जेरखम जों मोनबाय जेला मोजाङै मावलांनांसिगोन, पाब्लिकफोरखौ मोजाङै मोजां नायलांनांगोन जाहाथे बदनाम सरनाम जाया। जोंखौ जेरै बिबानखौनो होबाय मथे जों मोजाङैनो मावलांगोन। माखासे सरकारि आसनिफोरनि खामानि मावफुंनाय बेलायाव महिला दङ, दायथ' दङ, महिलाफ्राबो हायो। हौवाफोरजों जेरै हौवाफोर समान मावो हिन्जावफ्राबो बिदिनो हौवाफोरबायदि समान मावनो हागोन। बबे BCDC चेयारमेन? आं सिखोनजरा BCDC नि चेयारमेन।